नै मोनफैबाय लोगोफोर भुटान गेटआव लायनानै बारा गैया एसेल' लायना लाइन जानांगौ जि बुरजानो स्पेसियेलि नैबे सानैनि थाखाय फैदों जोङो भुटानाव बेरायनो नैबे आब'नि फिसाजो नैबे आंनि बिनानाव हाय होनदोब्रा बार'दु नामा होननायाबो बेलासियावसो फैबाय जों बेरायनो गरमथारलै नै सान्दुं गोसाथार मालखौबो लोगोफोर मोनफैबाय जोंहा फैद' नानि दै आंनि ब्लगाव आङो गिबियावनो गासैखौबो बरायग्रोनानै लाबाय लोगोफोर नै लोगोफोर जोङो भुटानाव बेरायनो फैदों आरो ओइ नानि ओमफ्राय आब'नि फिसाजो दङ इसोरखौ लाबोदों जोङो बोरायजों आंजोंहाय हासबेन्डजों ओमफ्राय नै दसे बेरायफैबाय भुटानाव फैबाथाय आरो नैबे दालांखौनो नायनो फैनाय जायो स्पेसियेलि ओमफ्राय जानाय बेनि अनगायै जेबो गैखाया आरो ओमफ्राय नानिया थांसिगोन नालाय सेटारडे खालि सुनिबार खालि ओमफ्राय ओंखायनो दसे नायनो होननायखाय लाबोबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांदो लोगोफोर आं एसे दिन्थिलांसै दे नै लोगोफोर जोंनि भुटाननि फेभरेट दालां बेखौनो नायनो फैयो गासिबो गोजान गोजाननिफ्रायबो नायनो फैसोयो वाव दैया गाहायाव ओंखारलांनो हानाय होनबा हा गोसोआ गोजोनबाय बिगुमैखौ खेंखाय हरबाय थादोंमोन लाबोयैनि दे था दे सान्थ' गलाङा नै बैयाव सुइमिं पुल दङ लोगोफोर दुगैनो हागोन दुगैनो हायो सुइमिं पुल बेयाव हटेल बेलासिखाय बारा गैला फुङावसो बिराद मानसि जायो गारि थांगासिनो ओमफ्राय फटक लागासिनो जोंहा नै जि मोजां थान्दा एकदमबारे गोसोखौनो थाजिम मोनलायलायो आरो लोगोफोर ओमफ्राय एसे इयाव बेरायखांबाय फट'फोर लाखांबाय ओमफ्राय थांनानै एसे इसोरखौ जाहोलांसै र' मा जायो नायनो मोनजाला नालाय न' नानि माबायदि मोन्दों फैनानै बुंलाय माबायदि मोन्दों मोजां सासेया मालाय बिबथैजोंसो दंहैयो गैया खारनानै थांबाय ओइयाव फैदो जा फट' लानोसै ओमफ्राय थांसै लोगोफोर थान्दा थान्दानो नो लालाय नों गोजौ फटक लागासिनो भिडिअसो बानायबाय आङो जोब्बाय आयै गोलोमफ्रुजोब्बाय फटक लानाया लाबो बेगफ्रा मोनसेयावनो जि गोबाव लाबाय जों बाय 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 होनदो दे बाय बाय होनदो दालांखो बाय बाय लोगो मोनफैफिनगोन उनाव गोलोमजोब्बायलै लोगोफोर थांसै र' बेलेग जायगायाव थांसै जाहैनोसैलाय एसे जि गोबावजों दिनैसो लेङै दिनैसो मोनबाय मोनलै गिदिंनो हागोन ना हाया बिसोरो जि थान्दा थान्दा दासो बा थांनोसै बाय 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 टिक्लि मानैया हनै ओइ जाबाय गिदिंदो बेनिफ्राय थांनो होला माबा दाननांगौ बेनिफ्राय थांनो होला होदो नै न'फ्रा गाहाय सासे मानसि नुहरबाय लान्थियानो डेन्जार इनिफ्राय स्ट्रिक्टसै आरो रावबो थांनो मोनलायनो मोनसे थांला गाखोनो मोनोबा लानि बेयाव लाबो गारिखौ ओंखाम उखैबाय नै सालाफ्रा दैबो लाबोखायाना नोंसोरो नै मन्दिरा थु फिदिंनि जोंहा ओइखौ फिदिंनि फै माहाय सासेया थैनोबो फटक साफायजाया दे फिदिंदो दे हाबुदार जायोनो बिसिना मालाय बेखौ गिदिं फिदिंजोबो उल्था फिदिंबाय नोंसोरो
फिदिंलांबाय थानांगौ दे पापफ्रा उदार जाथोंसै सोर सोरखौ थगायनायमोन आंहाबो नै फिदिंखाबाय लोगोफोर सोरगो रायजोआव दंफैयो जोङो सोरगो रायजोआव एकदमबारे हाजो गोजौ बयनिबो नै मन्दिरा दे फटक लादो लामाया नै जानो हाबनो नागिरदों बानायगासिनोसो न'आ हा गारियानो गैयाथ' आरो जागोन ना जाया सोंहैग्रोलाय बन्द' खोमा गैया आनलाखि नोंसोरो मोनजायाबा गैला दे दोनथ' ओरैनो जागोन ना जाया दे सोंहैग्रोदों र' बानायगासिनोसो नै हटेलखौनो मासे थान्दालै बारा गुसु बारो लोगोफोर आंनि गारिया दालां गाखोनो फैलायबाय नै दे थाब फैफिन गलाङा दे थां मबाइला मोजां हम गलांगोनबो थांनानैल' फैफिन जा मिनिथावनाखा बैयाव बै सिङाव मेथाइ बिस्कुट हाउस ओरै फैजायो हा होमबालाय दानो लाखोनो हागौमोन ना दोनजाया इयाव बे लामाजों थांदों बे लामाजोंनो फैफिननांबाय गिदिंनानैसो डाइरेक्ट लाखिनो मोना ना रुलानो बेलेगखौ बिसोरनो नै बेजों थांदोंमोन जों आरो बेखौ मोनफैफिनबाय एबारसो लाखिनो मोनसिगोन डाइरेक्ट लाखिनो मोना जानोसै नै लोगोफोर चिकेन फ्राइड राइस पर्क फ्राइ चाउमिन पर्क कोका-कोला जादो दे बिगुमैनि अननायाव बिबथैनि अननायाव बेहा बिगुमै जायो बेहा बिबथै जायो जादो हाथारलानो होफैनाया जादे जा स्लिम रायख'फ्रा जासुदे जासुलाफ्रा जोबथारबाय जानाया आरो पेकिं खालामहोबावदोंसो जाबावनो सान्थ' जाबावनो हांगायबाय हगाबाय दासो मा पर्क चाउमिन पर्क फ्राइ आब'नो इयो ओंखाम जानो हायाखैनो लोमजाबाय थादों थांसै एबारना आजारानिया भुटानिया फिसाला गोजा हा 14नि होनबाबो देरबाय दाहालागै फैनो एवनो आइ आंनोबो बेबि आंबो मोनसे मा मेथाइ नांगौ बेयाव मोनजोबो मिथिबायना चकलेटनो मानो सेन्देलाबो जि दामलै बिनि सेन्देल बायनो हाया नै मा जानो लादो हनै बेफोरो जायाना नोंना नैबे बिराद मोजांमोन जानो गिनि माबालै माबा होनोमोन बेखौ सोबबाय थायोमोन सिगां जाबाय थायोमोन आं नायलाय दामा बैयाव लिरनाय दं खोमा 1050 फाग्ला लानाङा बैनि बानलु गुन्दै जानोबा आसार खालामनो हागोन दा नै खाबायो अन्थाव अन्थावथार
Si cute mal dङ मेथाइ ओरै फै I want tissue नै चकलेट आंनो इखो नांगौलै बेखौ लागोन आं ओंखायनोथ' आंनो मोनसे बै स्ट्रबेरिया मोजां नङा आं जुखामनिखौसो मोजां मोनो जुखाम ना बेसेबां लायो नै मा लाखो अरिअ आयु जि बिस्कुटखौनो दामायखाबाय नालाय आयो अनलाइन पेमेन्ट जायोना जाया जायो ये मशरूम कितना है नायलाय नानि मशरूम बेसेबां दाम इयो दाम लिरनाय गैया माथो नै आंनि स्पेसियेलि कफिखौ मोनदों हानिबो मोजां नुवाखै ब्लार जादों हानि ओमफ्राय आंनि कफि लानोसै र' गिदिरखौनो लाखानोसै आं कफिखौ नै माबा पाउडाराबो र' नैखौ नायनि रेस 175 नै मेट थांनायखौ लाना नै ओरैजाय लोंनोबा दामि दामिनो नै नानि बै इदि मोनो दाख्लै लाबोनाया हा नै मा लानो थिखोलायनो हायो चकलेट बायनाया बे मा नाममोन बेनो दा बे नङा थांसैलै लोगोफोर र' ब्लार नुदों थांसै लोगोफोर आं दिनै ब्लगखौ बेखिनियावनो दोनसै दे लोगोफोर बाबाय मेंजोब्बाय जानानै थाबायनानै मेंजोब्बाय नै शपिंआबो जि गिदिर खालामबाय थु मा मेंबाय आं हाला थांदो मा लानो थोला बिसोरनो लानांगौआनो मिथिया मेंजोब्बाय लोगोफोर दोनसै आं ब्लगखौ बेखिनियावनो ब्लार जाजोबदो दे बबेमोनलाय फ्रेन्स हटेला बै मोनसेया फ्रेन्ससो माथो ए फ्रेन्सबो दं ना फ्रेन्स हटेल मेंजोब्बाय